खुलुमबाय गिबियावनो नागिरदों नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै लोगोफोर जोंहा बेंकिं सेक्टरनिफ्राय गोबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ गासै 60,000निबो जोंहा बांसिन साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ बेंकिं सेक्टरनिफ्राय दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायना लाखादो मानो होनोबा आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ जोंहा माब्ला फैगोन साख्रिनि एप्लाइआ माब्लानिफ्राय जानो हागौ आरो बिनिफ्राय नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ जायफोर नोंथांमोना सिगाङाव बेंकिंफोरनि नोंथांमोना एग्जामफोर होखांबायबा नोंथांमोना गोसोआव थाखागोन एबा नोंथांमोना मिथिना मोनखागोन जे जोंहा नैबे एप्लाइ जोबनायनि लोगो लोगोनो जोंनि नैबे एग्जामा माने मास मोनसे मास मोननैनि उनावनो जायो नैबे बेंकिंनि साख्रिफोरनिया दा बेनिखायनो नोंथांमोना सिगाङावनो माने फरायखानांगौ जायो आरो दा जिखियानो जामानो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिनो हागोन मा जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ नोंथांमोननि फरायनाया बेसेबां नांगौ दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनजोबनो हागोन दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा नोंथांमोना लोगोफोर नुदों जानो हागौ नै बे जाहैबाय जोंहा IBPS नि जोंहा बे केलेन्डार दा बे जोंहा केलेन्डाराव होनाय दङ आरो बबे मासाव जोंहा मा साख्रिनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट फैगोन भेकेन्सि ओंखारना फैगोन जोंहा बेखौ होनानै दोनदों जेरै नोंथांमोना प्रोभिजनाल अफिसार भेकेन्सिखौथ' नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ IBPS PO नि जोंहा भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ दा बिनि जोंहा प्रिलिमिनारि एग्जामिनेसना माब्ला जागोन गिबि एग्जाम जोंहा MCQ टाइपनि जायो दा बे प्रिलिमिनारि एग्जामिनेसना जोंहा आगस्टनि 22 थारिखआव जागोन जाहैबाय जोंहा बे जाहैबाय टेन्टेटिभ डेट आरो दा बेनिखायनो बे साख्रिनि नटिफिकेशन एबा एडभार्टाइजमेन्टआ माब्ला फैनो थांगासिनो दङ नैबे माबायावनो फैनो थांगासिनो दङ एप्रिल मे मासावनो फैनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाखाबाय जायफोर नोंथांमोना नैबे IBPS नैबे प्रोभिजनाल अफिसार साख्रिनि थाखाय जायफोर नोंथांमोना फरायगासिनो दङ एबा जायफोर नोंथांमोना बेंकिं सेक्टरनि एग्जाम होनो होननानै फरायगासिनो दङबा नोंथांमोना मिथिना लादो नैबे IBPS प्रोभिजनाल अफिसारनि थाखाय जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट एबा नटिफिकेशना नैबे एप्रिल मे मासाव जोंहा फैनो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय नोंथांमोननि थाखाय बे साख्रिनि एप्लाइ खालामनो बेसेबां नांगोन फरायनाया ग्रेजुएसन पास जानाय जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन बेहाय जेबो स्ट्रिमनि खोथा गैया आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा नोंथांमोना जुदि ग्रेजुएसन पास खालामबायबा नोंथांमोना नैबे प्रोभिजनाल अफिसार साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नैबे स्पेशलिस्ट अफिसार बेफोरनि थाखाय एक्सपिरियेन्स बायदिसिना नांगौ जायो नैबे कास्टमार सार्भिस एसोसिएट बेफोरनि थाखायबो जोंहा क्वालिफिकेशना एसे बेलेग नांगौ जायो दा बेफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम जेब्ला साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फैगोन अब्ला नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन दा बिनिफ्राय मेन्स एग्जामा माब्ला जागोन नैबे PO-निया 4 अक्ट'बराव जागोन जोंहा बेखौ डेटआव होनानै दोनदों आरो नाथायबा बेयो पस्टपनबो जानो हागौ दा जेखियानो जाया मानो बे जाहैबाय जोंहा टेन्टेटिभ डेटआ दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे अफिस एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय गोबाङानो नेनानै थायो दा बे अफिस एसिस्टेन्टखौ बुङोबा माबाबो क्लार्कबो होननानै मिथिनाय जायो दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुएसनल' पास जानाय जानांगौ एनि स्ट्रिमानो जाया मानो नोंथांमोना जुदि ग्रेजुएसन पास खालामबायबा नोंथांमोना नैबे RRB-नि अफिस एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायनि एडभार्टाइजमेन्टआ जोंहा माबाफोराव आगस्ट सेप्तेम्बर मासाव फैगोन बे बोसोरनि दा बेहाय एग्जामा माब्ला जागोन ना डिसेम्बरनि 6, 12, 13 बे मोनथाम डेटआव जागोन होननानै जोंहा बेहाय बुंदों आरो दा नोंथांमोना गोबांनो सानलायगोन गोबाव सम दङ माथो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैनांगौआनो होनना नोंथांमोना सानलायगोन नाथायबा नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ जायफोर एग्जाम होबाय थानाय जोंहा कम्पिटिसना थाब जायो दा बेनिखायनो जुदि बेबायदि हाइ कम्पिटिसनाव नोङो एडभार्टाइजमेन्ट फैखांनायनि उनावसो साख्रिखौ एप्लाइ खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना माने फरायनो सानोबा नोंथांमोना सेलेक्सनखौ लानो हानाय नङा दा बेनिखायनो नोंथांमोना बोसोरसे माने समा नांगौ जाखायो साख्रिखौ मोननो थाखाय फरायनाय माबानि थाखाय आरो स्टाडिनि थाखाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना अफिस एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों जायफोर नोंथांमोना साख्रिखौ लानो सानदों अफिस एसिस्टेन्ट साख्रिखौ नोंथांमोना गोसो होनानै दानिफ्रायनो फरायखाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना साख्रिखौ मोननायनि चान्सआव थाहैगोन नङाबा नोंथांमोना आसा खमखा नोंथांमोना साख्रिनि एप्लाइ खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना माबाखौ फरायगोन होननानै बेबादिबाथ' नोंथांमोना साख्रिखौनो मोननाय नङा दा बेनिखायनो नोंथांमोना दायो मिथिना मोनखाबाय नैबे डिसेम्बरनि 6, 12, 13 बे माबायाव जोंहा डेटआव एग्जामा जागोन बिनि सिगांनो जोंहा एडभार्टाइजमेन्ट फैगोन आगस्ट सेप्तेम्बर मासाव अफिस एसिस्टेन्टनि थाखाय जायनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुएसनल' पास जानाय जानांगौ
दा बिनिफ्राय मेन्स एग्जामबो जायो नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ 30 जानुवारि 2027 आव जोंहा मेन्स एग्जामा जागोन बे अफिस एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय जोंहा जेबो इन्टारभिउ जाया दा बेखौबो नोंथांमोना मिथिनानै मोनबाय जानांगौ प्रिलिमिनारि एग्जाम जागोन बिनि उनाव मेन्स एग्जाम जागोन मेन्स एग्जामाव नोंनिया बेसेबां थाङो बेहाय काट अफ मार्कखौ बिथांमोना खालामगोन जुदि नोङो काट अफ मार्कखौ पार खालामनो हायो अब्ला नोङो साख्रिखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय अफिसार स्केल 1 नि थाखायबो जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ माबायाव फैगोन नैबे आगस्ट सेप्तेम्बर मासाव जोंहा ओंखारना फैगोन दा बिनि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुएसनल' पास जानाय जानांगौ अब्लानो नोंथांमोना नैबे RRB अफिसार स्केल 1 साख्रिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायनि थाखाय जोंहा प्रिलिमिनारि एग्जामिनेसना नभेम्बरनि 22 थारिखआव जागोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होनाय दं बे जाहैबाय जोंहा टेन्टेटिभ डेट दा जेखायनो जाबाय नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाखाबाय अफिसार स्केल 1 नि थाखाय जोंहा साख्रि ओंखारना फैगासिनो दङ दा बे साख्रिनि थाखायथ' आं एप्लाइ खालामनो हायो ग्रेजुएसन पास जानाय होनना नोंथांमोना मिथिना मोननो हाखाबाय जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानाय दा बिनिखायनो गोसो होनानै दायो फरायखादो जाहाथे नोंथांमोना प्रिलिमिनारि एग्जामाव मोजां पास जानानै नोंथांमोना फैगौ डिसेम्बरनि 20 तारिखआव जोंहा मेन्स एग्जाम जागोन नालाय दा बे 20 तारिख एग्जाम जेब्ला डिसेम्बरनि 20 तारिखआव जागोन बेहाय नोंथांमोना मेन्स एग्जामावबो मोजाङै पास जानो हायो दा बिनि थाखाय नोंथांमोना गोसो होनानै दानिफ्रायनो फरायखाबानो जाबाय दा बिनिफ्राय अफिसार स्केल 2 अफिसार स्केल 3 बेफोरनि थाखायबो बेहाय जोंहा लिरनानै होदों नाथायबा बे माखासे एक्सपिरियेन्स बायदिसिना बे गोनांथि दं दा बेफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव खोन्थाहरसिगोन दा जेखायनो जामानो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जोंनि नैबे बेंकिं सेक्टरनिफ्राय गोबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ बे जाहैबाय IBPS निफ्राय आरो बिनि अनगायैबो जोंहा गोबां भेकेन्सि ओंखारना फैगोन नोंथांमोना टेनसन लानो नाङा जोंहा नैबे बेंकिं सेक्टरनिफ्राय खोनानाय बायदियाव नैबे IBPS निफ्रायनो माने 10,000नि बांसिन साख्रिनि भेकेन्सिया फैगोन दा बेखौ जोङो मिथिना मोननो हाखादों आरो दा 10,000नि बेसेबां बारा जायो बे 15,000बो जानो हागौ 20,000बो जानो हागौ दा बिनिफ्राय आरो जोंहा SBI नि अफिस एसिस्टेन्टनि भेकेन्सि ओंखारना फैगोन बायदि जोंहा बेंकिं सेक्टरनि साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना बेंकिं सेक्टरनि साख्रिनि थाखाय इन्टारेस्टेड बा नोंथांमोना गोसो होनानै फरायखादो मानो होनोबा जोंहा कम्पिटिशना एसे बारा जायो आरो बेंकिं सेक्टरनि साख्रिखौथ' नोंथांमोना मिथिखागौ सेलारिखौ नोंथांमोना गोगोम मोननो हाखायो दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम नैबे आपडेटखौ खोन्थाहरनाय जाखाबाय जाहाथे जायफोर नोंथांमोना बेंकिं सेक्टरनि साख्रिखौ लानो होननानै गोसो दङबा नोंथांमोना जाहाथे दिनैनिफ्रायनो फरायनायखौ नोंथांमोना जागायजेननो हायो दा बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे आपडेटखौ खोन्थाहरनाय जाखाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे जायफोर बिथांमोना साख्रि नागिरगासिनो दङ एबा साख्रिनि थाखाय बेंकिं सेक्टरनि साख्रिनि थाखाय बिथांमोना फरायनो जागायनो सानदोंबा नैबे आपडेटखौ बिथांमोना मोननानै जाहाथे फरायनायखौ स्टार्ट खालामनो हायो बिथांमोनाबो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोननि लोगोफोरनिसिम बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों